Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube channel APSC syllabus माबोरै डाउनलोड खालामनांगौ आरो लोगोसे गोदान आसाम पुलिस साख्रि आरो लोगोसे APDCL फरेस्ट आरो नोंथांमोननि DME दा गोबाव खालामा नोंथांमोना जायफ्रा आंनि चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो दा APSC जायफ्रा एग्जाम होनो नेगासिनो दङ दा मानि थाखाय बे पस्टपन जाखो एबा नोंथांमोननि एप्लाइ दासिमबो जायाखै बेनि सायावबो आपडेट दा लोगोफोर सिलेबासखौ जोङो डाउनलोड खालामनो हायो दानिफ्राय नोंथांमोना फल' खालामनांगोन अब्लासो नोंथांमोना साक्सेस जागोन बा पास खालामनो हागोन दा मोनसे बाथ्राया बेनो दाखालिनो एप्लाइ जानांगौमोन 26 आव दा बे जाथ'वासै दासिमबो माखासे जाहोननि थाखाय स' बिनिफ्राय गोदान साख्रि ओंखारदों APSC नि आन्दाराव बेनो जाबाय स्टेन'ग्राफार इंलिसावहाय स' बिनिफ्राय APSC आ बेयाव 26 आव ओंखारदोंमोन आरो नोंथांमोननि एप्लाइ जानो गोनांमोन नाथाय दासिमबो जायाखै एक्टिभ जायाखै लिंकआ आरो जेब्ला एक्टिभ जागोन नोंथांमोननि फिन खनसेबाव आपडेटखौ लाना फैगोन दा जायखिजाया नोंथांमोननि एग्जामा जानो फैगासिनो दङ APSC आव दा बेखायनो सिलेबासखौ नोंथांमोना माबोरै डाउनलोड खालामनानै नायगोन बा माबायदि सेक्टरनिफ्राय फैनाय जायो सिलेबासा जों बेखौ नायनोसै भिडिअ गोबाव खालामा थ' बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना हम पेजाव फैनानै बे CEE मेन्स प्रिलिम्स दङना स' बेनिफ्रायनो नोंथांमोना डाउनलोड खालामना लानो हागोन दा फार्स्टआव प्रिलिम्सनि सिलेबासा माबायदि फैयो जों बेखौ नायनोबा थ' एसे गायाव फैनानै नोंथांमोना जेनेरेल स्टाडिज 1 and 2 दङ पेपार 1 and 2 जायो नालाय स' बेयाव 200नि एग्जाम जायो 2 आवार्स मोनगोन टाइमा स' बेखौ डाउनलोड खालामबा नोंथांमोना गाहायाव सिलेबास मोनदों जेनेरेल स्टाडिज 1 दङ 2 दङ स' बे डाउनलोड अपसनाव थुनाय लोगो लोगोनो नोंथांमोना सिलेबासखौ नायनो हागोन आरो लोगोसे माबायदि रोखोमनि फैयो आरो माबायदि फरायनांगौ बेयावनो नोंथांमोना आइडिया मोननो हागोन स' बिदिब्ला जों बेयाव भिउ खालामसै फैदों माबायदि फैदोंमोन दा बे नै लोगोफोर 100 कुइसन थागोन फार्स्टनि पेपाराव स' बेनिफ्राय नोंथांमोना सिलेबासखौ नायना लादो बेयाव माबायदि रोखोमै फैनाय जायो 200नि मोनसे हाइब्रान 2 नाम्बार मोनगोन 100 कुइसन नालाय आरो लोगोसे टाइमिंआ 2 घन्टा दङ स' बेनिफ्राय नोंथांमोना बे साबजेक्टखौ नायना ला आरो बेखौ स्क्रिनशट खालामना ला एबा नोंथांमोना डाउनलोड खालामना लाबानो जाबाय स' बेनिफ्राय अब्ला नोंथांमोना आइडिया मोनगोन आरो फैबाय थानाय समाव नोंथांमोना मोजाङै पास खालामनो हागोन दा बे जाबाय पेपार 1 आरो लोगोसे स्टाडि नोंथांमोना 1 मोनदों बेवहाय देन बेनिफ्राय स्टाडि 2 आव नायोब्ला जों बेखौ डाउनलोड खालामफिननो हायो फिन खनसेबाव स' नोंथांमोना बेयाव नायदोनै बेयाव एसे चेन्ज दङ पेपारा स' बेवहाय 80 कुइसन दङ आरो 200नि जागोन बेयावबो स' बेनिफ्राय सिलेबासखौ नायदो हमना ला एग्जाम्पल कम्प्रिहेन्सन दङ बेनिफ्राय लजिकेल रिजनिंफोर दंलाबायो स' नोंथांमोना बेखौ जेनेरेल मेन्टेल एबिलिटि बेफोरखौ मोजां नायनांगोन बेयाव नुनायखौ दा बेखौबो नोंथांमोना फल' खालामदो दा बे जाबाय पेपार 1 नि आन्दाराव गोलैजोबगोन प्रिलिम्सआव देन बेनिफ्राय जों मेन्सखौ नायसै फैदो गोबाव खालामा माबादि जोङो डाउनलोड खालामनानै लानो हायो दा जोङो हमाव फैफिनबाय बेनिफ्राय जोङो मेन्सआवहाय क्लिक खालामनांगोन सेम प्रसेस दहाय जों जेरै खालामदोंमोन बेबायदि खालामनानै स' बेनिफ्राय नोंथांमोनाहाय डाउनलोड खालामना लानो हागोन आरो बेयावबो नोंथांमोना सिलेबासखौ नायनो हागोन दा बेनोमोन आरो APSC नि जायफ्रानाखि गोबां एग्जाम होनो नेगासिनो दङ नोंथांमोना देग्लाय होनो मोनसिगोन जायखिजाया लोगोफोर नोंथांमोना होनो मोनसिगोन देन बेनिफ्राय एप्लाइ जायोबा नोंथांमोननो भिडिअ लाना फैगोन स' बेनिफ्राय DME नि एप्लाइआ मानो दासिमबो जायाखै जों बेखौबो नायनोसै भिडिअ गोबाव खालामा दा लोगोफोर जों फैबाय अफिसियेल साइटआव हेल्थ डिपार्टमेन्टनियाव दा बेयाव फैनानै लेटेस्ट आपडेट जों दासिमबो बेयाव नुनो मोनाखै जाहोना जादों टेकनिकेल प्रब्लेम जादों जानांगौ बेनि थाखायनो एप्लाइ लिंकखौ दासिमबो एक्टिभ खालामाखै आरो जेब्ला खालामगोन जों बे लेटेस्टआव फैनो हागोन आरो बेयाव 8 पास बेनिफ्राय डिग्री पाससिम नोंथांमोना बेयाव इलिजिबल जागोन आरो बे एग्जामा मोनसे कम्बाइन एग्जाम जागोन दा गासै पस्टार दङ 7000 जाबाय गासैखौबो लानानै बेखायनो बे एग्जामा खनसेनो जानायनि चान्सआ दंखायो आरो जायफ्रा सिगां एप्लाइ खालामदोंमोन स' नोंथांमोना खालामनो जानो हागौ स' बेनिफ्राय आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टनि लास्ट आपडेट बियो दा नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय आसाम पुलिसा कन्डाक्ट खालामगोन नालाय दासिमबो आसाम फरेस्टनि बेयाव दासिमबो पाब्लिश खालामाखै नाथाय मोनसे फैग्रोबाय हाबिलदार्स स' बेखौ नायोब्ला आसाम पुलिसाव गोदान भेकेन्सि फैबावगोन नोंथांमोना जेरै कनस्टेबल आसाम पुलिस SI बेफोरबायदि गोबां साख्रि मोनगोन ग्रेड 4 थ' नोंथांमोना नेना थाबानो जाबाय फैगासिनो दं आसाम पुलिसावबो दा आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टनिखौ कन्डाक्ट खालामगोन SLPRBआनो स' बेखायनो बेयावनो मोनगोन दायो जेरै लेटेस्ट आपडेट मोनबाय हाबिलदार पस्टनि जायफ्रा इलिजिबल जाबाय नोंथांमोना एप्लाइ खालामदो आरो बेनो जाबाय NCC थाथारनांगोन जुदि NCC गैयाब्ला बे पस्टआव नोंथांमोनाबो एप्लाइखौ खालामनो हानाय नङा नाथाय लोगोफोर नोंथांमोना गोदान भेकेन्सि मोनगोन कनस्टेबल एबा SI बा ग्रेड 4 स' नोंथांमोना थाबैनो मोनगोन आरो जेब्ला मोनगोन नोंथांमोना आपडेटखौ मोनखागोन